मैदोम बसुमतारीनि आरो मोनसे भिडिअ मोनलायबाय आरोना जानो हागौ सोरबा सोरबा नोंथांमोना नुखाबायानो जानो हागौ ओमफ्राय जाय नुवाखै नोंसोर आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थाब्ला नुगोन आरोना माने मैदोम बसुमतारीया ब्रादारा सिख्ला सेंग्रा बाराव हांनायखौ माने नुनानै बेखौ माने बाराव हांनानै बिसोर गाज्रि बुस्थु खालामहैयो आरोना थ' बेखौनो मैदोम बसुमतारीया माने हमदों आरोना ओमफ्राय बियो भिडिअबो बानायदों नोंसोर बिनि भिडिअखौ नायनानै लादो माब्रै मैदोम बसुमतारीया मैदोम ब्रादारा सिख्ला सेंग्राफोरखौ हमदों आरो बेयाव मुस्लिम हौवाबो दङ माने मुस्लिम सेंग्राबो दङ आरो सिख्लाया जाहैबाय बर' थ' भिडिअखौ नायनानै लादो नोंसोर सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' ছোৱালী हि पलायसो हि बुजिबाय साननाय শুন বন্ধু শুন এই बर' ছোৱালী তাৰ লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा नोंथांमोनहा नुखाबाय ससियेल मिडियायावहाय फ्राग निउसाव मोनसे आंनि भिडिअ भाइरेल जाबाय दोङो मानसि बुनायनि मोनसे भाइरेल जाबाय दोङो दायो नोंगौ आङो दिनै गोबां मानसिया होनदों जाथाया मा जामारनाय नङा होमबा जाथाया मा जामारनाय बहुत मानसिया सोंबाय दङ आरो आङो फोरमायगोन जाथाया मा जादों नङा होमबा मोजाङै गोसो होनानै खोनासं जाथाया मा जादों आरो मानि थाखाय मैदोमा बेफोरबायदि खालामखो आङो टन्न फोरमायनानै होगोन मा जालांनाय मैया सानसे दाख्लैनि काहानिया दिनै प्राग निउसाव होदों गोबां मानसियानो नुनानै आंखौ लिंहरगासिनो मा जानाय होननानै बाथ्राखौ सोंगासिनो थारमाने मेन काहानिखौ रावबो मिथिया नङा होमबा बै समाव बर' सिख्लाफोर दंमोन 7 आइजो बर' सिख्ला जु र'डआव थानाय मोनसे बार जायनि नामा जाहैदों बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन मिथिबाय बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन आरोना अखा थंब्लेट थायो 4टा 5टासिम खुलियो आरो अपेन जायो नङा होमबा दा बै जायगायाव मैदोमा माबोरै मोनहैनाय खोनासं रायजो राजा नोंथांमोन बै समाव जोङो लोगो 4 5बासो थांदोंमोन मिथिबायना जोङो मथा-मथि 4 5बासो दंमोन दै नोंथांमोना मिथिखागौ अनेक टाइमाव मैदोमा हरनि 11टा 12टा 1टा 2टाबाबो भिजिट खालामो आरो बै भिडिअ आं बानायो आरो आं अनेक मानसिफोरखौ बर' सिख्लाफोरखौ अनेक बार बुंबोदोंमोन जे बाराव थांनायखौ खम खालाम बाराव मोजां मानसिया थाङा नङा होमबा बाराव गावनि सोलेर फानलायनाय बायलायनाय माबा मोनसे जायो होननानै आङो बै सिगांनिफ्रायनो आङो बारंबार बुंबोदोंमोन आरो ओरैबायदि माबा जोंनि बर' आइजो बुथार जाबोगासिनो दङ सोरबा थगाय जाबोदों सोरबाया फासि होनानै बुथार सोरबाया सिखाजों हानानै बुथार जादों बेलेग जातिफोरजों आरो सोरबाया हराव थांनानैहाय गावनि देहा सोलेर फानहैदों आरो बुथार जाहैदों नङा होमबा निउसाव मोनबाय थायो नोंथांमोनहा दा बैखौ लोब्बा लाखिनानै माजे टाइम बेरायदोंमोन आरो बै समाव मा जानाय खोनासं जोङो जेलानाखि जु र'डआव थांबायना जु र'डआव थांनाय समावहाय आङो बर' सिख्ला 3 लोगो मोनबाय दै बर' सिख्ला 3 लोगो मोनदों मिथिबाय बर' सिख्ला 3 लोगो मोननायावहाय आङो फंसे बाथ्रा सोंदोंमोन बिथांजोमोनखौ फंसेल' बाथ्रा सोंदोंमोन आङो जेनेबा बर' नामा आरो बेखौबो आं ओरैनो सोङाखै बिसोरो बर' भाषा रायलायदोंमोन फंनैसो बर' भाषा रायलायनायावहाय आंनि खोमायाव हाबदोंमोन अब्ला आङो होनदोंमोन जे बर' नामा अब्ला बिसोरो बारनिफ्राय ओंखारनानै बाहेरायावहाय दंबाय दोङो मिथिबाय ना बिसोरो बाहेरायाव दंबाय दोङो अब्ला आं बै टाइमाव सोंदोंमोन कि नोंसोरो बर' नामा नाथाय सासे सिख्लाया मोनसेल' खोथा बुंदों आमी बर' नहय जाहैदों मिथिबाय हारसा भाषानि होदों आमी बर' नहय थारमाने जों बर' नङा जालायबावबाय मिथिबाय आं रागा जोंबायलै खस्सम आं रागा जोंबाय अब्लाना आं ओरैबायदि रागा जोंबाय थारमाने आं नोंखौ दसे सिगाङावसो फंनैसो आङो बर' राव रायज्लायनाय खोनादोंमोन दानिया मैदोमा सोंनाय लोगो लोगोनो थारमाने मा बुंदों जों बर' नङा जाहैगारबाय बा आं बर' नङा ओरैबायदि जाबायना अब्ला आं रागा जोंदों दे रागा जोंनानै आङो स्लें वार्डस इउज खालामदों बेवहाय मिथिबायना डाइरेक्टलि स्लें वार्डस इउज खालामदों मिथिबायना
सोर बर' नङा आङो जेनेबा स्लें वार्डस इउज खालामदों आं बेखौ बुंनानै लायो अब्ला बिसोर फैनानै थारमाने ओरैबायदि माने आंखौ उल्टा दम होनो नाजाबाय आरो ना जुमाय लोंनानै भिडिअआ दङ आंनावहाय माबादि दम होदों होआखै भिडिअआ आंनाव गासिबो दंजोबो आं मोजाङै लास्लाबनो मोनाखै होमबाबो रायलायनाय भइसफोरा टन्न टन्न ओंखारजोबदों माबायदि जादों माबायदि जायाखै टन्न टन्न आङो होनानै होगोन नङा होमबा आं होनानै होगोन दा ओरैबायदि माने गावसोर माने उदबान्दालि थारमाने लोंनानै बिसोर थारमाने आंजों माने मा होनो नांज्लायबाय आरो ना आंजों ओरैबायदि नांज्लायबाय आरो ओरैबायदि भाषा बुंबाय आंबो मानसि लेंहरगासिनो र' केला मयम मानु मातियासु र' केला ओरै जाहैबाय थारमाने माने मैदोमखौ बुहोनो थाखाय मानसि लेंहरसिगोन बर' सिख्लाया जाय ओइ फेन्दा नुजालायनाय नोंथांमोना नुदोंना फेन्दा नुजालायनाय गोसोम गाननानै जेन'बा फेन्दा नुजालायनाय ना नै बिसोरो थारमाने मा होनो थारमाने मा नङा होमबा ओरै जाहैबाय मानसि लेंहरसिगोन आंखौ बुहोनो जागोन नङा होमबा मुस्लिम सेंग्रा फैनानै दानियाहाय बिसिनि जानानै बाथ्रा बुंबाय दै जाय आंजों बुजादोंमोन बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों माबा मोनसे दंखायो इसोरजों ओंखायनो दा बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों दिनै आं बिसोरखौ टन्न टन्न सेबबाय थादोंमोन आङो जे बे मुस्लिम सेंग्राया जे आंजों बुजाबाय नोंसोरजों मा लोब्बा दं दिनै नोंसिनि जानानै मानो बाथ्रा बुंदों बर' सिख्लाजों आंजों जों बर'जों बर' मायबा मोनसे जों नांलायदों मेटार जोंनि मेटार नाथाय हाथिगावनि सासे मुस्लिमा फैनानै सासे सानै बिसोर फैनानै दिनै मानो आंनि गेजेराव हाबफैदों बा बर' सिख्लानि जानानै मानो बाथ्रा बुंदों आंनि जानानै मानो बाथ्रा बुङाखै बर' सिख्लानि जानानै बाथ्रा बुंफैदों बियो आंखौ दम होदों जे भिडिअखौ दाननोबा दान जालायबावो आंखौ मिथिबाय बे मानसिया बे जाहैबाय बांगाल मिथिबाय बांगाल सेंग्रा बियो मिथिबायना बै समाव आं रागा जोंदों आं होनदों जे बर' जेनेबा बर' आइजोजों जोङो बर' सेंग्राजों माबा मोनसे मेटार जादों माबा मोनसे जोङो बेवहाय रायज्लायदों बय नांलायलायदों जों माबा मोनसे बुजायलायदों बे समाव बांगाल हौवाया अबेनिफ्राय फैनानै दिनै बेफोरबायदि मैदोमखौ दम होफैलायनो हाखो भिडिअ दान होननानै आंखौ दम होफैदों बैहाय आं थानो हायैनि बै बांगालखौ आङो एकदम थानो हायैनि बुदों आं बे बांगालखौ मिथिबायना आं होनदों जोंनि बेवहाय मेटाराव दाहाब होनखादों आङो मोजाङै मोजां न'ला बर' सिख्लानि जानानै जिन्दिगिबो बाथ्रा दाबुं होननानै आं बेखौ लास्ट बाराव आङो बुजायनानै थिनहरदों नों जिन्दिगिबो उनाव बियो खमाबो बिदों दादा जि जाबाय जाबाय आं हाबनाङा नोंसिनि गेजेरावहाय आं होनखादों बर' सिख्लानि गेजेराव थैबाबो दाहाबखा होननानै आं बेखौ थिनहरदों दा बेनो नोंथांमोनहा भिडिअखौ आं होगोन ओइदिनखालि बिदिनो घटना जालांबाय दा मा होनगोन दा नोंथांमोना मोनथिखागौ ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुबाय थाखागौ ससियेल मिडियायाव मा नुयो जोंनि बर' आइजोआ गुवाहाटियाव बुथारजाबायनो होननायखौ नोंथांमोनहा ससियेल मिडियायावसो नुयो जोंनि बर' आइजोआ अबेबा रुमावहाय लांनानै फासि होजाबायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नै बेखौल'सो नुयो नाथाय बर' सिख्लाफोरा बाराव हाबनानै माबायदि फाल्तु खालामो बेखौ रावबो नुवा बेखायनो आङो हरनि 1टा 2टायाव 11टा 12टायाव बेरायनानैबाबो आङो भिडिअ खालामनो सेस्था खालामो ओइदिनखालि आं बुंदों जे आं भिडिअ लादों नंगौ आं भिडिअ फुटेज लाखागोन बिसोर आंखौ बारंबार होबाय थादों भिडिअ लानो मोना भिडिअ लानो मोना भिडिअ लानो मोना आं मानो लाया आं सासे इउटुबार आं सासे फेसबुक सलायग्रा मानसि इउटुब सलायग्रा मानसि जेराव आं नोंसिनि फुटेजखौ देखायगोन नोंसोर माबादि उदभान्दालि खालामो नोंसोर जौ लोंनानै दिनै सोरनाबा गथ' गथाय दंखायोनो गथ' गथाय थाखानानै बेयो साला हरनि 2:30 बाजियाव दावराव जादों हरनि 2:30 बाजियाव बेनो आं सोंदों नोंसोर अबेनि सोरबा सासेया होनदों गवालपारानि सोरबा सासेया होनदों बाक्सानि फैदों गुवाहाटियावहाय खामानि मावनो मोजाङैनो मावनानै जा बे हरनि 2:30 बाजियावहाय खान्दा खान्दा गाननानै हरनि 2:30 बाजियाव खान्दा खान्दा गाननानै मानि थाखाय बाराव हाबनांगौ मा मोनजायाखै ना मोनलोङाखै बिसोरो बाराव मानो हाबनांगौ बाउन्सार लेंहरलायबाय बाउन्सारा फैनानै आंखौ बुजायफैलायलायबाय आं होनदों भाइ बर'नि गेजेराव दाहाब गांखाबाय आं मिथिबायना बाउन्सारखौ आं होनदों बर'नि गेजेराव दाहाब बे मेटारनि बे आंनि मेटाराव दाहाबखौ आंखादों आङो डाइरेक्ट आंखौ बाउन्सारा होनदों दे बिदिबा आं हाबला नोंसोरो गेटनि बाहेरायाव खालामहैदो दावरावखौ जोंनि गेट बाउन्डारियाव दा खालामसै नङाबा जोंहा बदनाम जायो होननानै आंखौ थिनहरदों बुजिबायना लास्ट बाराव आङो बिसिनि गेट मोखांनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे सिरियाखाना खाथियाव फैनानै आं माबा खालामदों मिथिबाय दावराव खालामदों आङो मिथिदों बिसोरखौ आं भिडिअ लादों फुटेज दोङो एगारगोन होगोन आङो होगोन नाय जोंनि बर' आइजोफोरा खान्दा खान्दा गाननानै हरनि 2टा 2:30 बाजियावहाय बाराव मानि आड्डा जोंनि बर' आइजोफोरा बिमा बिफाफोर थाल्ला गाव गावनि फिसाफोरखौ मिथिबाय जों हौवा मानसि बादहो जोंनिखौ खिन्थु हिन्जाव मानसिया बर' आइजोआ मानि थाखाय हरनि 2:30 बाजियावहाय दिनै मानो भेलेन्टाइनफोर बायदि मोनसे मा होनो बेखौ बारावहाय दिनै मानो मोसाग्लांबाय थानांगौ दिनै मानो सोरबा बांगाल हौवाफोरजों लोगो जानानै दिनै मानो बेफोरबायदि लामा दथायाव मानो बेफोरबायदि नेनानै थानांगौ
दिनै मानो गावनि हारिनि गावनि भाषाखौ मानो बुंनो लाजिदों मानि थाखाय बुंदों आंखौ आं बर' नङा आंनि बर' नहय मारै बुंलायनो हादों दोखो दोखो बुनो गोसो जायो आं बैफोरबायदि हिनजावखौबो ना मोनथिबाय जुदि बिमा बिफाया पारमिसन होयो आं होनखादों भाइ होनखादों आरो बेल' नङा गुवाहाटीनि बर' सिख्लाफोर थाल लानानै सोलि मैदोमनि लोगो मालाय मा जानो ओरैबायदि टाइमाव मोनगोन आं मानिनाय नङा भाइ नांगौ आं मा जायो जाथों खिन्थु आं मानिनाय नङा खिन्थु ओरैबायदि टाइमाव मोन्थों ओरैनोथ' आं गिदिंबायानो थाखायो नायखायो आङो बबे सिख्लाया बबे बर' सिख्लाया सोरबायदि सेंग्राजों थांदों सोरबायदि मानसिजों लाइन मारदों आं नायबायानो थाखायो आङो बुङासो मोनथिबाय नाथाय आं माजे माजे बुंबाय थायो नङा होमबा दा बेनो नोंथांमोना भिडिअखौ नुगोन आरो आं मोजाङै आङो भिडिअ लाबोबावगोन दा नोंथांमोना नेनानै था आरो आं होनदों मैदोमखौ रिल्स बानायबाल'सो गाज्रि नुयो नङा होमबा खिन्थु सिं भिडिअ लाबोआ जोङो मावो खामानिखौ सिङावहाय नाथाय माब्लाबा ओरैबायदि बाथ्रा ओरैबायदि जानांगौ फैयो भिडिअ फुटेजबो लानांगौ बाध्य जायो दा नोंथांमोना मा खालामो नोंसोरनि गोसो जुदि मैदोमा जुदि बेफोरबायदि खामानि मावनांगौब्ला नोंथांमोना सापर्ट खालामनानै हो मोनथिबायना सापर्ट खालामनानै हो आरो जुदि मावनाङाब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहर जेबो बुंनाङा दरखार गैया जोंनि बर' आइजोफ्रा जेराव मा जायो जाथों होननानै जुदि नोंथांमोनहा जुदि कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरोब्ला आं निस्सय आं बेफोरबायदिबो खामानि मावनाय नङा आरो जुदि नोंथांमोनहा जुदि बुङोब्ला बले नंगौ गुवाहाटी सिटियावहाय बर' आइजोफोरखौ बेफोरबायदि स्ट्रिट खालामनांगौ बा बेफोरबायदि हरनि 2टा 2:30हालागै बेरायनायखौ बन्द खालामनांगौ जुदि होनोब्ला मोनथिबायना आं निस्सय आंनि टाइम लानानै आं हरनि 2टा 2:30बाबो आङो मानसि लायलाय नागिरगोन बर' आइजोफोरखौ आरो आं बेखौनो आङो मोनथिहरदों गुवाहाटीयाव जेसेबांखिनि बर' आइजोफोर दङ एसे थाल लानानै सोलि आं होनखादों जुदि मोजाङै थानानै मोजाङै मावनानै जानो गोसो दङब्ला मोजाङै सोलि नोंसिनि बाराव फैनायखौ आं जेबो बुङाखै बाराव हाबनायनि मोनसे टाइम थायो 10टा 11टा 12टायाव फै रावजोंबो लिलिमाय दा खालाम फैनानै निजेनो इन्जय खालामनानै निजेनो थां बेफोरबायदि हरनि 2टा 2:30सिम जुदि सोरबा हौवाजों दालाल मारिबाय थायोब्ला सोरबा हौवाजों लाइन मारिबाय थायोब्ला अबेबा बाराव हाबनानै जुदि हायलालाय हुइलालाय जुदि मोसाबाय थायोब्ला गावनि फेमिलि थानानै गावनि फिसा थानानै गावनि माबा मोनसे थानानै जुदि बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला निस्सय आं बेखौ नागिरबाय थागोन नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ मैदोम ब्रादारा बेयाव मा खालामदों बियो एकदम सैथो आरो बियो बे भिडिअनि गेजेरजों मा खोथा बुंदों बियो एकदम कारेक्ट बेबायदि सिख्ला सेंग्रा बाराव हांनायखौ एसे लिमिट थायो आरोना एसे बाराव हांनायनि बेबायदि बाराव हरनि 12टा 1टा हांनायखौ बेबायदिनो एक्सन लानांगौ आरो मैदोम ब्रादारा बेबायदि एक्सन लादों मोजाङानो जादों आरो बयबो बेबायदि एक्सन लानांगौ आरोना थ' नोंसोरथ' भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ आंनि बे भिडिअआ बेसेबांसै आरोना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेल गोदानबा साबस्क्राइब खालाम मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव